जोङो दिनैहाय बे लोखि फुजाखौ बारुवारि हिसाबै जों खुंनाय जादों। बेहाय जोंना मागुरमारि बिग्लिपाट दामगाव होनना गोलैयो एसे बिदिनो खना खना हिसाबै मोनथाम गामि गोलैयो आरोखि। ओमफ्राय जोङो दिनैहाय खुङै खुङै 14 बोसोर जाबाय बे खुंनाया। ओमफ्राय जोंनि कमिटियाव जोङो एरियानि माखासे मानसिफोरखौ लानानै जों खुंनाय जादों। जाय माबाखौ लाबोनानै बे एरियानि मानसिफोरखौ गासैबो जाथिनि मानसिफोरखौ जों बे मोनसे कमिटियाव लाफानानै जोङो जायगानि मोनसे सान्थिखौ लुबैनानै गासैबो जाथिफोरखौ लाफानानै जों माबाखौ नैबे लोखि फुजाखौ जों खुंबाय थादों। 14 बोसोर जाबाय। जोंनि कमिटियाव ओरैबायदि मानसिफोर दङ जाय मानसिफ्रा माने मोनसेल' जाथि नङा आरोखि। जोङो बुंनो थाङोबा हयथ' बेलेगाव गैफेरा खोमा जोंनाव मुस्लिमबो दंखायो जोंनि कमिटियाव। ओमफ्राय बाङालि दङ, करनियाफोर दङ, कलिता दङ, कर्मा दङ। बेबायदिनो गासैबो एरियानि माखासे जाथिफोरखौ लानानै जोंनि बे माबाखौ लोखि फुजाखौ जों खुंनाय जादों। बोसोरा हूँ इधर आई भाला से प्रत्येक बोसरा हूँ हमारे उदालगुरी और बक्सर बॉर्डर में पूजा अनुष्ठित था। मिली जुली कर